हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आं चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बाङा सिङा। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट कमेडि भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो लोगोफोर, नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बे भिडिअनि कास्टफोरानो जादों मनिषा, अनिल आरो दैदेन। लोगोफोर, आरो गोबां दं। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों दैदेन औवारी आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि केमेरा, एडिटिं, स्क्रिप्ट आरो स्ट'रियानो जादों सुबर्णा बसुमतारी। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय निजोरा औवारी इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो दासिमबो बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौ शेयार खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। लोगोफोर, नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आरो नोंथांमोना दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला आंनि वाट्सएप ग्रुपआवबो जइन जानो हागोन। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लानानै फैगोन।